आथिखालाव जों दाबो एलायन्सआवनो दं गभर्नमेन्टआ एखेलागैनो दं नङा होमबा 5 बोसोर जोंना कमप्लिट जागोन नङा होमबा दा फैबाय थानाय बिटिसि नेक्स्ट बिटिसि इलेक्शननि थाखाय प्रिपारेसना आलदा आलदा सोलिनानै दं बिजेपिआबो खालामगोन जोंबो खालामगासिनो दं नङा होमबा बेथ' खुनु गोनो गोथो जानांगौ बाथ्रा गैया बिजेपिआबो खालामगोन इउपिपिएलआबो खालामगोन आरो जों मोननैबो हानजा रायजोनि गेजेराव थांगोन रायजोनि गेजेराव थांना रायजोआ जुदि बुङो इउपिपिएलआ हारसिं सरकार दा इउपिपिएलआ दागोन जाय जोंहा खुनु गोनो गोथो गैया बे रायजो राजाफोरनि खोथा जागोन रिजाल्टआ मा होनो बिनि सायावसो निर्भर जागोन दा रिजाल्टआ ओंखायनो बुंदों मा रायजो राजाफोरनि सायाव गासिबो निर्भर रायजोफ्रा जुदि बुङो इउपिपिएलनो जों सरकार दानो होगोन इउपिपिएलनि अनजिमा जुदि बुरजा होयो इउपिपिएलआ दागोन बहाय गोनो गोथो बा गाज्रि मोनलायनांगौ जेबो गैया ओंखायनो जों बुंदों मा दिनैनि तारिखाव जोंहा इउपिपिएल आरो बिजेपिजों नांलायनायनिबो बाथ्रा गैया सरकारा मोजां सोलिगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बहाय बिजेपिनिबो इएम दं इउपिपिएलनिबो इएम दं रायजोनि जों खामानि मावगासिनो दङ खिन्थु राजनितिक भाबै हानजा हिसाबै बयबो राजनितिक हानजाया गाव हारसिं सरकार दानो लुबैनाया थाखागोन बेथ' नियमखा बियो ओंखायनो हयथ' बिजेपिआबो होनदों जों हारसिं दागोन जोंबो होनदों जोंबो हारसिं दागोन बिपिएफआबो होनदों हारसिं दागोन खिन्थु आल्टिमेटलि बिनि गोहोआ सोरनाव बिनि गोहोआथ' आइएफआ रायजो राजाफ्रासो नङा होमबा जाय भट होगोन बिसोरसो दा गतिके जोंहा मोनसे बिसास दं इउपिपिएलआ जे फैबाय थानाय 25आव रायजो राजाफोर जोंखौ अनगोन ओंखायनो बे बिसासखौ लानानै जों बुंदों मा इउपिपिएलआ जों आरोबाव सरकार खालामगोन बिटिसिआव दायो लांदां जागासिनो दङ मोनसे इएम डिसिसन दङ नामा बेथ' सोखागोनानो माखासे बोसोरसे एसे बारा दंबावो इएमखौथ' बिदि लांदां दोनजाया बिनि प्रक्रिया हयथ' जोंना मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा खालामगोन बिथांनि सायाव गासिबो जोंनि सायाव इएम गोदान होनाय सोसननाय दाननाय बे गासिबो माने चिफनि सायाव निर्भर खालामो बिथाङा जि खालामो बेनो जागोन